VPF दलनि बारग' मन्त्रि रिहन दैमारिनि सायाव BTSनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा गोख्रों सोंखारिनाय VPF राजखान्थि दलनि माखासे दैदेनगिरिफोरा गुन्दागिरि आखुनि बेखायनो दानि नोरोम सरकार खुंथायखौ गनायना लानो हायाखै। थारैनो BPF दलआ गोजोननि सरकार खुंनायखौ मोजां मोना नामा? हिंसा हिंसि दाङाबाजि सरकार खुंनायावसो BPF दलआ गोजोननाय मोनो नामा? 17 बोसोर सरकार सालायनाय समाव BTC हालामनि रायजो राजाफोरनि हा हुनि जेंनाखौ बोस्रांना होआलासिनो दखल खालामनानै साहा बागान खालामदों रिहन दैमारि बिथाङा। BTCनि सोरबा GMA सरकारारि आरो हाग्रा बिफाननि सिङाव गोलैनाय हायावनो बिल्डिं लुदों आरो रायजोनि सौफैनाय सरकारनि रांफोरखौ लानानै भुटानाव सप्ता मोनफा गाहाम हर थाहैदोंमोन BPF दलनि लिडारफोरा। प्रमद बर'नि दैदेननाय नोरोम सरकारखौ नायनो हायाखै, बेखायनो गुन्दा आखुजों गोब्रामदों VPFनि दैदेनगिरिफोरा। आसामनि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा दानि BTCनि प्रमद बर'नि सरकारखौ नोरोम सरकार होननानै बुंनायनि सायाव BTCनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा BPF सरकारनि BTCआव थांनाय 17 बोसोर जाख्ल'नायखौ लानानै फिन गोख्रों बिबुंथि होदों। जाय ओनसोलाव थांनाय BPF सरकारा हासिब गनसिनिबो समान हाबा मावनाय जायाखैमोन, बे ओनसोलाव दिनै दिहिरा ब्लक UPFL कमिटिनि बानजायनायाव दिहिरा सिब्रुबारि गेलेग्रा फोथाराव हाग्रा बिफाननि सिङाव गोलैनाय हायाव रायजो जानाय रायजोफोरनि हा हुनि जेंनानि सायाव रायजो राजाजों सावरायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै BTCनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा आरोबाव बुंबावोदि दिहिरा बियाबनि सिङाव थानाय सिब्रुबारि, बांग्रिंकुसि, दारागाव बायदि जायगानि हा हुनि जेंनाया मे आरो जुन दाननि गेजेराव थाबैनो सुस्रांजागोन आरो जाय बिथांमोनहा हा मोनगोन बै बिथांमोनहा नखरफायाव खमैबो 7 एबा 8 बिगानि गेजेराव हाखौ मोननाय जागोन होननानै बिथाङा बुंथिबावदों। आरो BJP आरो UPPL नि सरकार बेयो थांनाय 1 बोसोराव जेबो मावाखै होननानै नाय मोनसे खोन्था रिहन दैमारिया प्रमद बर' बिथांखौ दुरबल होननो हागौ। बिथांमोना जे गुन्दा लिडारमोन बेखौ बावगारबाय नामा? जोङो गुन्दा नङा, जोङो हिउमेनिटि ग्राउन्डआव सुबुंथिखौ नोजोर बोनानै आब्रुथिखौ लानानै जोङो सरकारखौ खुंगासिनो दङ। रायजो राजाजों जोङो गोरोबलायनानै जौगाथाय आरो खौसेथि सान्थिखौ जों लाबोनो नागिरनानै जोङो गायसनगासिनो नाजागासिनो दङ, बा गायसनबाय होननानै बुंबाबो गोरोन्थि गैया। बेखौनो मेगन सानानै बै समनि गुन्दा दैदेनगिरिफ्रा दिनै खुसि जायाखै। बिथांमोना साफा साफा गुन्दा दैदेनगिरि, जायनि जाहोनाव जोंखौ दुरबल दैदेनगिरि होननानै बुंदों। बे स्वाभाबिक। आरो मोनसे खोन्थाया जादों 17 बोसोराव बिथांमोना मा लाबोखो? रिहन दैमारिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि हाखौ, रिहन दैमारिया जोंनि रेभिनिउ हाखौ सेनानै, सरकारनि हाखौ सेनानै दिनै साहा बागान बानायदों। नोंथांमोना साफा साफा गियानि सुबुं हिसाबै, रिपर्टार हिसाबै बेखौ कालेक्ट खालाम। दिनै BTC सरकारनि समाव 10,000 हेक्टरनिख्रुइबो बांसिन हाखौ दिनैसिमबो सारेना फैसा जोङो सरकारा मोनाखै। 17 बोसोर बिथांमोना साहा बागान गायनानै, राबार गायनानै गावबा गाव इन्जय खालामबोदों। गावबा गाव इन्जय खालामनो थाखाय भुटान बायदियाव हप्ताहै हप्ता थाहैदों। बेफोर बाथ्राखौ जों रायखांफिननो गोनांथि गैया। बिथांमोना साफा साफा गुन्दा दैदेनगिरिखायनो बै समावहाय समाजखौ गाग्लिनानै रायजो खुंदोंमोन। जों नाथाय बेखौ नागिराखै, बिनिखायनो बिथांमोना जोंखौ दुरबल दैदेनगिरि होननानै बुंदों। थेंक इउ। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं।
क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360